Hello friend, good morning everyone. खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फरायनाय बहरनाय थाबाय लोगोसे माने आङो दासो सिखारदों आरोना एखेबारे मैया रङियाव थांदोंमोन माने शिलंनि आनिमोन फैनायमोन ओमफ्राय दख'ना एरि लायनायमोन आरो आंबो बेजोंनो थांफानानै गांनैफोर लाबोबाय आरो आंबो ओमफ्राय आनैनि थाखाय मोनसे लाबोदों आङो बिदिबा नायलांबाय थादों आंनि भिडिअखौहाय दासो ब्रास खालामनोसै आङो मोखां हिरि सुखांनानै ब्रास एरि खालामखांनानै साहा बानायबाय आङो लाल साहासो लोङो आरोना संख्रिनिसो बेबो ओमफ्राय गुरजोंहाय ओमफ्राय मा होनो दाख्लै न'आव थांबोला आङो आंनि माखौ बुंदों आरोना ओमफ्राय गुर बायनो थाखाय आङो माखौहाय 10 टाइम्स बार 10 टाइम्स बुंनानै माने गुरखौ बावगारगोनदां होननानै 10 टाइम्स बुंनानै आं गुरखौ बायहोदों आरो लाहोदों बेनिफ्राय नायलांबाय थादो दिखांबाय ओमफ्राय दायो आब'नि रुमाव थांगोन आब' पिंकिनि रुमाव माने बेयाव थांनायनि कारना जाहैबाय आंनि हेलमेटखौ लानानै थांदों आरोना आब'आ माने मैया बिनि सिस्टाराहाय न'आव थांदोंमोन बेवहाय माने आंनि हेलमेटखौ लांफायदोंमोन आरो हेलमेट सानैबो जुदि हेलमेट लायाबा हमो पुलिसा फैसा लायो ओमफ्राय आब'मोना दाख्लैबो 500 लाजादों नामा ओमफ्राय बेनिखायनो आंनि हेलमेटखौ लांफायदों आरो नायदो सासेया उन्दुबायसो थादो जाहा आलासि हायदो आरो बे हाजार देलायदो दासो बोनफायदों आब'मोननियाव हाला ओमफ्राय आन्दायनानै माथिं मोनहैखोथाय आङो नै आब' नायनोबा नों मानो आंखौ बैथिंनि लामाखौ मोजां देखायाखैलै माथिं ओइथिंनिखौ बुङो नोंलाय मिथिखायो माथो मा मिथिनाया माथिंबा मोनहैदों आं बरबारिथिंसोमोन राजमोननिथिं फैनाय दा खेनेङा नालाय खिथालाय खेनेङा थैखागोन दे खेनेङा नालाय आं पेटला मोना बैथिंनो ना आं मिथिया आंलाय सिनायाना न'खौलाय बोरै सिनायनांगौ मानसिखौ सिनायबाबो खेनेङा खिथाया ना खेनेङा आंनियावसो दङ आंलाय सिनायाना होननायखौ आंहा मानसिखौ सिनायबाबो मिथिबाबो न'खौथ' मिथियाना आङो अबेथिंहाय बिथिं हायबाय माथिंबासो मोनहैखानायमोन आं फार्स्टआवनो हायफिननानैसो जादों अबेखौनो गानलां ओमफ्राय ओइ बेखौ जानोलै सोर नोंसोरनिया फुङावनो हारसा बोरायफोरा फानफैयो नामा आं फुननायखौ जाया माहा ए माहा हाजारलै आब'आ आंखौ गोदान पेकेटखौ खुलिनो नामायनायनि खुलिनो दोनखायो होननानै रायदों फेन्सि थांगोन ना माथो फेन्सि थांनो साननायमोनलै थांनायालाय रावबो जानायखौ होआ नामा लाय ससे जानो
ओइखौ नुबाय दे बेखौ माबा मोनसे खालामनांसिगोन हायलायबायलै हनै माबा दैथिं बोनो फुङाव मा दैथिं फैयो होनलाय नोंहा ini terus sih udah nazasilai मैगं जासिलाय मस्ला जासिलाय मा नोंस्रा मा फुङावनो मा जासि फैयो होननाय आं खिथि थांना आंखो दे बुंलाय ना जासि हायो मैगं जासियो ओमफ्राय लहाटिं आबालथिं मुरि लदा नामा अ बेखौ आङो पाकेटसिखौ आग्लायनायखिनिखौ जाजोब्बाय आरो मानो गासिबो उन्दुजोबनायल' जानो हासैना नोङो माहा उखैनाय जादों रे बेहा उखैनाय जादों माने प्रेगनेन्ट जानानै दं सानै दं नालाय उदै सिङाव सानै दं ओमफ्राय सासेया जाबा सासेया हजम जायो आयै आं प्रेगनेन्ट आंहा ट्विंस होनबालाय न' ट्विंस मोनबाथ' आं इसोरखौ हाजार थैनोबाद होगोन आयै नांगौ माने बयस सासे बय आरो गर्ल जानांगौब्रा नङा माने दे फार्स्टआवनो दे जाबाय हा मोजां जाबाय खिन्थु ओमफ्राय एडप्ट खालामनांगौ इमान फार्स्टआव खस्थ' खालामनोसै खिन्थु देरबोला जि समायना नुखायोना लागोन इसोरा होबाथ' आङो गोसो खुसि नाजाना लागोन आयो आब'आ जि मालाय लेखा फरायदो ओमफ्राय आंहा गैया नायलाय नै मालाय जि लेखा फरायदो लिरदो ओमफ्राय आंहा गैया आंहा दिनै जि थान्दालैना आब' ओमफ्राय माबानो शिलंआवहाय जा बरफ गोग्लैदों थांनोसो लुगैबायलै दिपान थ'ना थांनोसै शिलंआवनो बेरायहैनोसै नामा जि थान्दा आहा गारिया नै दासो सान्दुं फैबायलै दैथ' गैस्रायामोनथ' सान्दुङानो आहा गारि सुनांगौमोनलै आब' गारि सुनांगौआ नोंबोथ' गारि सुनांगौआ बोरो गावनि फिसाया स्टेटास नायनायखौ जाला जि खुसि नायबावबाय होननानै आयै स्टेटास नायनानै नायजाबाय ओमफ्राय बेचारा अन्थावथावनो नैलै दे माबाफोर बुंनोबा बुंनानै लाखाबाहायनो गैला बुंला जेबो एसे गाबसिगोनसो बे दा बरिंथारलै दिनैनि दिन बोथोरा एकदम गुसु थान्दा ओमफ्राय मोजांबो आरोना ओमफ्राय लोगोखौबो लोगो मोनबाय दिनै ओमफ्राय फेन्सिबो थांगोन साननायमोन खिन्थु हेलमेटाथ' मोननै नांगौना हेलमेट मोननै गैयाबा हमजायो ओमफ्राय बन्दक लायनो नागिरदों बन्दक हेलमेटखौ हेलमेट बन्दक लाग्राखौ ना हेलमेटखौ बन्दक लानोसै थेवबो माने थांथारगोन आरो ना हेलमेटखौ बन्दक लानोबो ओंखारबावबाय उफाय गैला लानांसिगोनदां बन्दकफोरखौनो ओमफ्राय बेसांखिनिखौनो दोनथ'बाय जोंना दिनैनि भिडिअ'आ टाटा बाय बाय दे नों बनहरदो सोरखौ बुथुमनो गोसो दे लास्टनि सोरबा बिदिनो खालामो ना गाजा खालै जोंना ना टाटा मोसाबाय दसेबाव